बर' फरायसा आफादनि मोनसे मिशन गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनायनि मावथांखि बे मावथांखिजों लोब्बा लाखिनानै बोसोरफ्रोमबो लाबोबाय थानाय लेखा देग्लायबो तामुलपुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा जि गोलोम बोथोरनि सम बे समाव बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा बे मावबादाखौ तामुलपुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा तामुलपुर दख'रानि बेन्दों सिङाव थानाय तामुलपुर जौसिन गेजेरारि फरायसालियाव दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ जुलाइ दाननि 26 खालारसिम जोङो बे हाबाफारिखौ जोङो लानो आखायाव लादों। बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादायाव जोङो थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनो थाखाय गोरलै सानखान्थि, गोरलै बिगियान आरो इंराजि रावखान्थिनि बे मोनथाम आयदानि सायाव जोङो फोरोंथाइ होनो थाखाय आखायाव लादों। फरायसाफोरखौ जोङो बेखौनो खावलायनो सानदोंदि नैबे समाव जोङो गावनि जि बेसेन गोसा सम बेखौ जोङो ओरैनो बाहायनाङा। बेनि थाखायनो जोङो बे थांखिखौ लानाय जादों। फरायसाफोरखौ जोंनि तामुलपुर दख'रानि सिङाव थानाय गासैबो थाखो 9 आरो 10 आव फरायबाय थानाय जि फरायसाफोर बिथांमोनखौ आङो गुरै खावलायनो सानो जोंनि जि बेसेन नाङै जि फोरोंथाइ मावबादा बे मावबादायाव फैनानै थाखो लाफैनांगौ, क्लास लाफैनांगौ। मानोना नैबे समाव जों बयबो मिथिगौ सोलोंथाइ नङाबा नैबे समाव जोङो आगानसेबो जोङो आवगायनो हाला। जोंनि दिनैनि जि बे बेसेन नाङै सोलोंथाइ मावबादाखौ बेखेवनानै होफैयो जोंनि मोनसे समनि तामुलपुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि, आथिखालाव बिथाङा तामुलपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि, बिथाङानो जाहैबाय रतेस्वर बर' आरो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सोलोंथाइ नेहाथारि बिथां गबाराम बर' बिथाङा, लोगोसे गोबां जोंनि फोरोंगिरि सार बिथांमोनाबो बाहागो लाफैयो आरो जोंनि दख'रानि बायदि बायदि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैयो।